নরক সাই মানো তাবক চিনি ত্রিপুরা হাস্তগো বাহাই রংনকনি কন্ডিশন প্রত্যেকটা স্কুল টিচাरनि बेलाय क्राइसिस नरक नई दंना फोरोंनाय रंनि बेलाय क्राइसिस आबहाय जरगो स्टूडेंट रक बाहायके लामा नखरि प्रोटेस्ट खालाय दं सालबुरुम बुरुमनो नरक नुगो आबहायनो कायसा तिनि बेलायनो वानामा सिंसा ताय खाम सुंसा हनि मानो ताय बेलायनो कथा दुख नांमाने कक्तमा आबंखा ताकर जलानि जे साउथ हाई सेकेंडारि स्कुल दंनाय ओ स्कुलनि बा रंनकनि खरकसा फोरोंनाय खरकसा सरायनो फेकजांनाय माने जागो हनै बुतक खालामनानै बा बनाव खायजांनाय माने ता सारि हनै बनो कय माने बा रिप्रेस खालामनानै फियाखबा तामुनि बागै ओ टीचार बनो आबहायके बुतक खायका हनै पेरेंट्स रक खाय उल्टा ओ टीचार नसो बुतक खायका के आबहाय सामुंग खायजांनाय माने सामुंग मा नुगै टीचार रक बनो बुतक खाय माने पेरेंट्स रक खाय बनो बुतक खायका ओ जे टीचार बुजांनाय बिनि मुङावखा शरद देबबर्मा शरद देबबर्मा जे टीचारनो बुमानि आगोल वो स्कूल ताय हस्टेलनि जे एरियानि स्राय रक दंना आबनो प्रोटेस्ट खालायनानै जेंखा जे तामनि बागै बुखा और वन शुड बी वो जे स्राय रक प्रोटेस्ट खालायमानि वो जागाव सिनि त्रिपुरा हास्तनि प्रशासननि होल जागाव लेभेल दं आबहाय स्कूल स्टूडेंट रंनोसे पुलि जे जागा बरनो प्रोटेक्शन खालायनाय आबो प्रोटेक्शन खालाया खारसे बरनो दाका सफि खालायका के आसुक साथुं जरगाव बरक बसा लाई तंग माने बागै पुलिस रक बायबो दाका सफि खालायजाखा पुलिस रक बाय आबहाय खालायजांमोन यागुलो बरक तिनि टोटाल ओ जागाव जेटा सिनि खनि खबर जे आईजीएमओ बो खरंगनै तै जीबी हॉस्पिटल ताबो खरंगनै कंडीशन खरकसानि कंडीशन बेलायनो सीरियस खामजा जे बिनि विजय देबबर्मा बिनि मौ तो तै खरकसानि मौ हा प्रिंस देबबर्मा विजय देबबर्मा तो क्लास 12 पढ़ियो प्रिंस देबबर्मा के क्लास 11 पढ़ियो सो आबहाय सिनि एडुकेशन कंडीशन जों तिनि आबहाय कक्तमा माने टीएसयू नि सेंट्रल कमिटी न हयतो जगा फायका विजिट फायका जों बनो पुइलानि सिमि पाइथाक जराखै जा नांसा जों जे सुख जुगसाक जों बनो जुबानायनि ककबरिखा खाथायो आबहाय जे सिनि त्रिपुरा हास्ता ताबुनि जे कंडीशन ओ कंडीशन दाखि मथाक जांना अंथक त्रिपुरा हास्तनि रों सुरुंना हामजांनाय त्रिपुरा हास्तनि तंकजांना हामजांनाय र जतना आबुनि बागै खामसा खाय हारां पिसाना अंथक कारण सिनि टीएसयू जत जरावना त्रिपुरा हामफ्राय तै त्रिपुरा रों सुरुंनाय रंनि जोंजालि जरा तव आबुनो सिनि नाहारमं जाते सिनि ओ जोंजाल रंना काटिरिबै जत खामसा आवै आबुनि हाय जबागा फोरोंबाय Tabuk nong ni TSU ni bukan tu busang ni ya perita mengenai parti mengenai tu ini. Orang nak saya mana sepertinya tu deputation itu itu tiba tribal welfare scholarship di bawah deputation dika. Bidda Jyoti Prakalpana bodoh khai na bagai semua bodong school deputation itu corporate faculty langna ni bagai. So sepertinya tu deputation itu protest khai tu police be kasus jakha bot tolau narak nuka dharma nagara narak jatha nuka. So kasus jakha na se ini abahai protest coli tu. Kaya kaba takor jolane kini ni घटना बेलायनो वानामा सिंसा घटना ज्योति पुलिस बो कक्राझार जे बरगना 3 सालनि बिसनो बनो जे आबहाय बुतक खायनानै रोमनाय जुदि पुलिस जुदि एक्शन नाहारमिया हुनके बिनि कगनि मते जों बो टीएसयू सिरिं तंगला आबुनि एगेन्स्ट जों खारां हिसाबै जों प्रोटेस्ट खालामो